थांनाय सालगिजारबोई बरकाथाल आमचाइनि सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया बो बैंकनि प्रब्लेम मानो किथिंगै टंक संतनाय लुकुरक बेलाइनो टंकेसबो क्लाइबाबनि तामनि हिनबा जरावके सार्भार हामये नेट गरै अमकरै समकरै हिनै साजाकबां तालसा हाय यांगवाइसा आयांगवाइसा क्लाइजागै तंमनि रांकारि माया गै तंमनि अबाहाय कक्तमानै आमचाइनि इएम तै आमसिनि मन्त्रि बिश्वकेतु देवर्मा तै रविन्द्र देवर्मा सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया नि ब्रान्च मेनेजर थांगै ताराकसिताक मालायलै कगलाम सालायका आसक सेमिया जेसक मानसाक दागदिनो जोंजाल तंमानो चाय क्लाइनाय हिनिबो कगरिखा मन्त्रि बिश्वकेतु देवर्मा तब बरकाथाल सेंट्रल बैंक ऑफ फाइजाक कয়েকদিন सिगां रांति साना तुई किसे प्रॉब्लम सिबायमानि जों फाय बैंक मैनेजर बेकक साका अजाबो फेरांखौ मानि बागै बंनि ईपीएस नष्ट जाक आबन बागै किसे नेटवर्क प्रॉब्लेम मा बागै हायंका नि साकाते स्टाफ बो बेलाय कम आबन बागै जों बोतो रिजनल ऑफिस गुवाहाटी वसे जों गुवाहाटीनि रिजनल मैनेजर बाय कक सानाय खाना आनि ऑफिस निफ्राय बनो कायसा इमेलो चिठी रहरनाय जे ओ जागा तेकासा स्टाफ रेडी जाते चिनि एलाकानि पाब्लिक रक सुविधा मानांथुं कारण सेंट्रल बैंक उनका टोटली सेंट्रल अब ऑल इंडिया बैंक ओ जागा अब त्रिपुरा ग्रामीण बैंक हाया जोंनि लुकुरक फेसिलिटीज मानथं आबनो जों नायो आबन बागै ते खरसा स्टाफ रिमान खाकाय ते बुंनि ओ जागा कारेन्टनि बेपार रकबो जों सालायके जाते कारेन्ट थांबानो ईपीएस बायकै चिनि लुकुरक फेसिलिटीज रिमानातै आबन तै जे कक सालायके आंके अब बसिका जे जों बर' जे मानसा रि दङ आगिनि गोजाम मेनेजार हयतो किसा चिनि बर'क बाय बिहेव हामिया खालायखना आबन बागै चिनि बर'नि मेन्टेलिटी किसा अमाहायनि थाङा सेन्ट्रेल बैंकनि प्रति किकाय आसा खायो फाइनान्शियल आमतै हायखुनु केबें मंगला